खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे सोमोनांथाव जाथाय। ओडिशानि किउझराव जितु मुंडा मुंनि सासे सुबुङा गावनि बिनानावनि हारा बेगेंखौ लानानै नुजाथिदों बेंकआव। मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि रुंसारि जानाय बिनानावनि गोथै सह'खौ बुरखांना लाबोनानै बेंकआव नुजाहैनाया एबा नुजाथिहैनाया हादोरनाङैनो दावराव दावसि सोमजिहोदों। बिथाङा मानो बेबादि खालामनो गोनां जाखो? बे सोंलुआ गोबां सुबुंफोरनि गोसोआव फैदों। जाय जाथाया ओडिशायाव सिगांबो बेफोरबादि जाथाया जाखांबाय। थारैनो बै समनि जाथाय आरो दानि जाथायनि गेजेराव गोबां फाराग दं। जेराव सिगां समाव ओडिशा हादोरनि कालाहान्डियाव जादोंमोन, बेनि उनाव बे गिख्रंथाव जाथाया किउझराव जादों एबा नुजाथिदों। बेंकनि थोननाय आरो नेमखान्थिजों जुजिनो आरो फोरमान होनो थाखाय बे थांखिखौ लादों। 50 बोसोर बैसोनि जितु मुंडा मुंनि सासे ट्राइबेल सुबुङा। मख'जाथावदि ओडिशानि किउझराव समबारखालि मोनसे सोमोनांथाव जाथाय जानानै थाङो, जेब्ला सासे सुबुङा गावनि बिनानावनि थैनाय गोथै सह'खौ बेंकआव लानानै फैदोंमोन, जायनि थाखाय पुलिस आरो जायगानि सुबुंफ्रा सोमोनांदोंमोन आरो समाजारि बिजोङाव गोसारदों एबा मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुनो मोन्दों। जाय भिडिअआव गावनि बिनानावनि गोथै देहाखौ लानानै बेंकआव नुजाथिनाय। बे जाथाया पाटाना ब्लकआव थानाय ओडिशा ग्रामीण बेंकनि मालिप'ची ब्रान्चआव जादोंमोन। 50 बोसोर बैसोनि जितु मुंडा मुंनि बे सुबुङा 26 जानुवारि खालि 2022 खालारखालि रुंसारि जानाय गावनि बिनानाव कालरा मुंडा 56 बोसोर बैसोनि सुबुंनि बेंक एकाउन्टआव जमा दोननाय 20,000 रांखौ मोननो नाजागासिनो दंमोन। जितु मुंडाया फोरमायथिनाय बादिब्ला बेंक ब्रान्चआव खनले थांब्लाबो जेंनाया सुस्रांजायाखैमोन। आं गोबां खेब बेंकआव थांखांबाय आरो बेयाव थानाय खामानि मावग्राफोरा आंखौ एकाउन्ट हल्डारखौ लाबोना बिनि मुङाव जमा दोननाय रांखौ दिहुननो थाखाय बुंदोंमोन। आं बिसोरनो बुंदोंमोन दि बियो थैबाय, नाथाय बिसोर गनायना लायाखैमोन आरो फोथायाखैमोन आरो बेखौ बेंकआव लाबोनांगौ होनना नारसिनदोंमोन। बेनिखायनो गोसो बायनानै आं बिनि गोथै सह'खौ जावखांनानै बिनि थैनायनि फोरमान महरै बिनि कंकालखौ दिहुनदोंमोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। जाथायनि बागै खौरां मोननानै पुलिस बिफाना जाथायथिलियाव सहैयो। पाटाना पुलिस थानायनि इन्सपेक्टर किरण प्रसाद चाहु बिथाङा बुङो दि नेमखान्थिफोरनि सोमोन्दै सांग्रांथि गैयिनि थाखायनो बेबादि थासारिया जानो हमदों होनना बुंदों। बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय सोलिगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। क'क्राझारनि गसाइगावआव हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ ग्रेप्तार खालामदों। हमजानाय सुबुंखौ जितेन हासदा आरो गुबुन सासे सुबुंखौ मार्टिन हेम्ब्रम होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसा हमजानाय सुबुंनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गंसे मेगजिन, गंथाम गोथां 7.65 mm गुलि, गंनै मबाइल फन आरो गंसे मटर साइकेलबो बोखांनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ दासान्दि पुलिस बिफाना गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं आरो सोंनाय फिननाय खालामदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। थांनाय सानखालि एबा मैया ओइचएस एबा जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ मोनजिनै वेबसाइटफोराव फोसावनाय जाबाय। गिबियावनो सोर फंबाय बिनानावमोनहा बेसेबां डिभिजन एबा सोर उथ्रिसार जानो हाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मख'जाथावदि बे बारनि आनजाद लिरनाय फरायसाफोरनि अनजिमाया 3,30,744 आरो बेनि गेजेरावनो आर्ट्स स्ट्रिमाव 2,47,865 फरायसाफ्रा आनजादखौ होदोंमोन। साइन्स स्ट्रिमाव 61,565 फरायसाफ्रा आनजादखौ होदोंमोन। कमार्स स्ट्रिमाव 19,806 फरायसाफ्रा लिरदोंमोन आरो आनजादनि फिथाइ बादियै आसाम नाङै आर्ट्स स्ट्रिमाव गासै उथ्रिसारनो हादों 1,91,798। उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ नायोब्ला 79.53 जौखोन्दो। साइन्स स्ट्रिमाव गासै 60,667 उथ्रिसार जानो हादों। जौखोन्दोखौ नायोब्ला 89.79 जौखोन्दो। कमार्स आयदायाव 9,469 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ नायोब्ला 100आव 80.13 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों। राजा रघुबंशी बुथारनाय केसआ गोबां सावरायजादों। बे केसनि गुबै दायनिगिरि राजानि बिसि सनम रघुबंशीखौ बेल एबा जामिन होनाय जाबाय। मंगलबारखालि मेघालय बिजिरसालिया सनमनि जामिनखौ गनायथि होयो। मख'जाथावदि राजाखौ लानानै बिजिरसालिनि बे थिरांथाया हादोरनाङैनो सावरायजानो हमदों।
थांनाय 2025 मायथाइयाव गोदानै जुलि जानाय जराया राजा रघुबंशी आरो सनम रघुबंशी जाय हानिमुननि थाखाय मेघालयआव दावबायनो फैदोंमोन। नाथाय राजाया गोथाङै इन्दोराव फैफिनाखैमोन, जेराव बियो गावनि बिसि आरो गुबुन लोगोफोरजों खालामजानाय मोनसे खैसारनि बोलि जानांदोंमोन, जायनि जाहोनाव बिनि जिउआ गोमायो। शिलं पुलिसा इन्दोरनि फ्लेटनि बिगोमाखौ हमो आरो बेनि अनगायैबो बे जाथायनि सायाव माखासे गुबुन गुबुन दायनिगिरिफोरखौबो लोगोसे खादोंमोन। नाथाय दायो बे बाथ्राखौ सावरायनाया जागायदों मानोना सासे गुबै दायनिगिरि आरो इन्दोरनि थागिबि सनम रघुबंशीखौ जामिन होनाय जाबाय। थांनाय बोसोरनि 23 मे खालि जेब्ला जराया हानिमुननि थाखाय मेघालयआव फैदोंमोन, सनमनि फिसाय राजा रघुबंशीया आरो जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव बे बोसोरावनो 2 जुन खालि राजानि गोथै सह'खौ सानजा खासी हिल्स जिल्लानि सहरायाव मोनसे दैबाज्रुमनि खाथियाव गाज्रि अबस्था बा गाज्रि थासारियाव मोननाय जादोंमोन। बे जाथायाव शिलं पुलिसा सनमजों लोगोसे बिनि मोजां मोनग्रा राजा कचुवाल आरो गोबां सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। ओनसोलाव सोमखोर बारहावाखौ एबा आबहावाखौ बांहोनो थाखाय आबहावायारि हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझार जिल्लानि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ मैया बिटिसि सोरखारनि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि हेफाजाबाव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा बनसुआ बानजायदोंमोन। बे हाबाफारिनि बाहागो महरै मैया माहारियारि पार्कनि हल्टुगावआव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दिगलि ओनसोलाव बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे थांखिया जादों सासे फरायसा मोनसे बिफां मोनसे इयुन थांखि लानानै बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हाग्रा ओनसोलाव 9 लाख बिफां गायनाय। बे हाबाफारिनि थांखिया आबहावा संरैखा खालामनो नाजानायखौ गोख्रों खालामनाय आरो फरायसा आरो सुबुं समाजखौ सोमखोर आरो गोजोर बड'लेण्ड सोरजिनायाव सांग्राङै बिहोमा होनो थुलुंगा होनाय। मैया गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल थामहिनबा AHSC जों खुंजानाय HS जोबथा आनजादनि फिथाइ फोसावनायजों लोगोसेनो सिमेन्टसापुरि UN एकाडेमि फरायसालियावबो मोजां फिथाइ मोननो हादों। 100आव 100% गासैबो फरायसाफोरा उथ्रिसार जोबनो हादों। मख'नो गोनांदि डिस्टिंक्शन 1 आरो स्टार 1 आरो सेथि थाखोआव 7 एबा सा 7 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरनि बे जाफुंसारनायाव ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव मोजां मुं लाबोनो हादों। सिमेन्टसापुरि UN एकाडेमि फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफ्रा डिस्टिंक्शन, स्टार मार्क्स आरो लेटार मार्क्स मोननानै उथ्रिसार जानो हादों। सिमेन्टसापुरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं बिमल मोसाहारि बिथाङा बेबायदि फोरमायदों। पुलिस जवानफोरनि थाखाय दाङाबाजि होबथानाय फोरोंथाय खुंदों। चिरां जिल्लायाव जिल्ला मावफुं आफाद DEF नि मावफारियाफोरनि थाखाय दाङाबाजिखौ होबथानाय फोरोंथाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे फोरोंथायखौ रेपिड एक्शन फर्सनि सासे मास्टार ट्रेनारआ खुंगासिनो दं, जेराव होंगो दोंगो सामलायनाय, आयेन आरो आब्रुथिनि थासारिफोरखौ सामलायनाय आरो रैखाथि गोनां बाहायनाय आरो आदब गोनां फिननाय बायदिनि सायाव नोजोर होनाय जायो। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला बेफोरबादि फोरोंथाय हाबाफारिनि थांखिया जाब्रबथाय थासारिजों मोगा-मोगि जानो आरो सुबुं आब्रुथिखौ लाखिनो थाखाय पुलिस मावफारियाफोरनि साखाफारा आरो मावफुंनाय गोहोखौ बांहोनाय। भुटान हादोरनि गेलेम्फु माइन्डफुलनेस सिटीनि गेलेम्फु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव BIFA काप 2026 आ बोहैथि दाननि 21 खालार खालिनिफ्राय जागायनानै मैया जोबथा बादायलायो। बे बादायलायनाया ड्रागन 11 आरो क'क्राझार CC क्रिकेट कचिं सेन्टारनि गेजेराव जानानै थाङो। अदेबानि बादायलायनायाव ड्रागन 11 आ 31 राननि फारागथियाव देरहासार जानानै देरहासारनि बान्थाखौ मोननो हायो। बे हाबाफारियाव भुटान हादोरनि गोबां मान गोनां आलासिजों लोगोसे भुटाननिफ्राय एबा भारतनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गोबां मान गोनां आलासि बिथांमोना बाहागो लायो। इन्डो भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दाबा पेन्जराया फोरमायदि जोंनि थांखिया भारत आरो भुटाननि सोमोन्दोखौ गोथौसिन खालामनायनि थांखिमोन आरो क्रिकेट बादायलायनायनि गेजेरजों गोथौसिन जाबाय, जाउनाव अनलायनाया बांसिन जाबाय। बेनिखायनो फैगौ समाव जों गुबुन गुबुन बादायलायनाय खुंफुंबावनो सिन्था खालामगासिनो दं होनना बेबायदि बुङो। मिज'राम हादोरसानिफ्राय माब्लाबाबो जेननानै थायि आरो नागारिनि मोनसे गोहोगोरा थुलुंगाखांथाव खौराङा सोराङाव फैदों।
सैकुब गामिनि 47 बोसोर बैसोनि श्रीमती लालत लमलबिया फारियै 18थि खेब बोसोर नाजानायनि उनाव जोबथारनायाव 10 थाखो एबा मेट्रिक HSLC आनजादखौ उथ्रिसारनायाव जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथाङा सा 7 गथ'फोरखौ फेदेरनानै आरो नखरखौ सामलायनाय बिबान लानानैब्लाबो बे जाफुंसारनायखौ मोननो हादों, जाय बाथ्राया बिथांनि दावबायनायखौ बांसिन थुलुंगा गोनां खालामदों। बिथांनि जाफुंसारनाया बिथांनि नखर आरो गामियाव गोबां रंजानाय लाबोदों। मख'नाय जायोदि गामिया बिथांनि जाफुंसारनायखौ रंजानो मोनसे गिदिर जानाय लोंनायनि सानथांखि खालामदों। बिथांनि बे थार सल'आ साफ्रोमखौबो गोसोखांहोयोदि बैसोआ माब्लाबाबो सोलोंथाइ आरो सिमांफोरखौ होबथानो हाया। फारसेथिं बिथांनि बे जाफुंसारनायनि फिथाइया गोब्राब नाजानाय आरो नांथाबनाय थायोब्ला जायखिजाया खामानिखौनो मावफुंनो हायो, बे बाथ्राखौबो फोरमान खालामदों बिथांजोआ। समबारखालि सनितपुर जिल्लानि गाहाय मावख'गिरि तेजपुराव गोबां अनजिमानि आइजोफोरा ज' जानानै आइजो रिजार्भेशन बिलनि फारसे हेफाजाब होनानै हेंथा होदों। आइजोफोरा गुबैयै लकसभायाव बेरेखा हान्जानि हेंथायै सोमावसारदों, जाय बिथांमोना बे बिलखौ पास खालामनायाव हेंथा होदोंमोन आरो बेखौ बारहोनायखौ होबथानो नाजादोंमोन। आइजो सोमावसारगिरिफ्रा एबा धरना होगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै आइजोफ्रा लामायाव ज' जानानै BJP सोरखारा संसदआव थिसनजानाय बिलनि फारसे हेफाजाब होदों। बिथांमोना अजद होदों दि बे बिलखौ बेरेखा हान्जाफोरा हेंथा होदोंमोन। सोमावसारगिरिफ्रा बेखौबो बुङो दि बे अमेन रिजार्भेशन बिलआ आइजोफोरनि थाखाय मोनसे गोनांथार, जाय बिथांमोना राजखान्थियाव मोजाङै बाहागो लानायखौ रोखा खालामगोन। बिथांमोना बेखौबो बुङो दि जुदि आइजोफोरनि मोनथायनि फारसे थार मोजां साननाय दंब्ला बेफोरबादि बिलखौ हेंथा होनो नाङामोन होनना बुंबावो। BTCआव हाबदों हाथियार लाग्रा नक्सलियाफोर एबा मावबादि होखारनांगौनि दाबि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। BTCनि हाग्रा ओनसोलाव इनाय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों BTCनि हाग्रा बिफाननो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। मख'जाथावदि थांनाय 19 एप्रिल खालाराव चिरां जिल्लानि फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय जाथाया मावबादि एबा हाथियार लाग्रा आफाद नक्सालिफोरा गाग्लोबनायनि इसारा। बेयो सरासनस्रा गाग्लोबनाय नङा होनना बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। दायनिगिरिफोरखौ खानानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों बे समाव मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंदों दि क'क्राझारनि सिखना जोहोलाव 20 मिनिटनि जाथाय आरो रुनिकाटा गाग्लोबनाय जाथाया गोरलै बाथ्रा नङा। बेखौ लानानै राजखान्थियारि मुलाम्फा सालायनो एबा लालायनो नागिरोब्ला बर' हारिया जोबस्रांगोन। बेनिखायनो बर'फोरखौ खौसे जानो खावलायदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिजिनि दख'रानि सिङाव थानाय फानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 10थि रंजालि बैसागु फोरबोखौ फानबारि हिनजावसा गोजौ फरायसालियाव मैया सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जालांबाय। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि। बिथाङा बैसागु मोसानाय आरो देमसि मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनानै होदोंमोन। BTCनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथाङा हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड',
पलिटिकेल साइन्स, एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।